सरलपारा ओनसोलनि सिङाव थानाय सनापुर गामिनि रायजो राजाफोरा थांनाय 31 डिसेम्बर खालि सिकनाझार माल्टिपार्पज कोअपारेटिव ससाइटि लिमिटेड NGO नि मावथिफोरजों लोगोसे बिथांमोननि थाग्रा न' आरो डिउटियाव बाहायग्रा जिपकार गारिखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनायनि सायाव दिनै गामिनि रायजो राजाफोरा NGO फोरजों सावरायफैदों। जोंनि 1 नं सनापुर सरलपारायाव 12 जन बिथांनिनो केडारफोर थाहैदोंमोन NGO नि। बे दिनाव 31 डिसेम्बर बेलाया टाइमा जादों 2टासो टाइमाव मिथिस्लाबि जोंनि सरलपारानि गथ'फ्रा बिथांमोनखौ बेबायदि जाथाय जादों। मोननै पार्टिजों बिथांमोना सासे बेफारिया मोसौ बायनानै लाबोनायाव बिथांमोना इलिगेल नामा होननानै सोंनो फैनायाव जोंनि सानस्लाबि जोंनि सानैसो गथ'फ्रा बिथांमोननि सायाव अयथासार गारि खालामदों। ओंखायनो जोङो सरलपारानि गार्जेन जानानै आङो सासे आंनि मुङा लकेश्वर इस्लारि। आङो बे गथ'फोरनि जानानै जोंनिनो दैदेनजानाय आंनिनो बिथां दैसाद नार्जारि बिथांनि ग्रुपखौ आङो खावलायनो थाखाय आखाइ खबजबनानै खावलायनो फैदों। खौरांनि गेजेरजों फोरमायबावदों दि रायजो राजाफोरा बे जाथाय जानायनि सायाव सासे सानै गामिनि थाखाय आखाइ खबजबनानै निमाहा बिफैदों सिकनाझार माल्टिपार्पज कोअपारेटिव ससाइटि लिमिटेड NGO मावथिफोरनिसिम। सिकनाझार माल्टिपार्पज कोअपारेटिव ससाइटि लिमिटेड NGO नि गाहाय नेहाथारि जयसार नार्जारिखौ गाज्रि रोखोमै मुं सुनायनि सायाव खेमा बिफैदों बिथांमोना। सिकनाझार माल्टिपार्पज कोअपारेटिव ससाइटि लिमिटेडनिफ्रायबो बिथांमोनखौ खेमा होनाय जाबाय होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। सिगांसिनथार दिनैनि बेहाय बिथां दैसादनि लांगोनायाव जोङो जथुमदों आरो बे प्रेस मिटखौ जोङो लानो थाखाय मानो लानांदों आं बे प्रेस मिटनि जुगुदे आं फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो आवगायनाय जाहैबाय आरो जि प्रेस मिटखौ लाबोनाय बिथांखौबो धन्यबाद जासिबाय। दा बिथां दैसादनि ग्रुप जोंनि 1 नं सनापुर सरलपारायाव 12 जन बिथांनिनो केडारफोर थाहैदोंमोन NGO नि। बे दिनाव 31 डिसेम्बर बेलाया टाइमा जादों 2टासो टाइमाव मिथिस्लाबि जोंनि सरलपारानि गथ'फ्रा बिथांमोनखौ बेबायदि जाथाय जादों। मोननै पार्टिजों बिथांमोना सासे बेफारिया मोसौ बायनानै लाबोनायाव बिथांमोना इलिगेल नामा होननानै सोंनो फैनायाव जोंनि सानस्लाबि जोंनि सानैसो गथ'फ्रा बिथांमोननि सायाव अयथासार गारि खालामदों। ओंखायनो जोङो सरलपारानि गार्जेन जानानै आङो सासे आंनि मुङा लकेश्वर इस्लारि। आङो बे गथ'फोरनि जानानै जोंनिनो दैदेनजानाय आंनिनो बिथां दैसाद नार्जारि बिथांनि ग्रुपखौ आङो खावलायनो थाखाय आखाइ खबजबनानै खावलायनो फैदों। भुला जाबाय, भुल बुजाबुजि जाबाय। बे भुल बुजाबुजिखौ माब्रैब्ला जोङो खौसे जाफिनगोन आरो बिथांमोननि बे NGO ग्रुपआ जोंनि थाखायबो नांगौ। मानोना बिफां लाइफाङा बयनिबो थासारि मोजांनि थाखाय। बेनिखायनो बेफोरखौ लाखिनांगौआव जों बयनिबो दायथ', बिथांमोननिल' नङा आरो बेखौ लाखिनायाव जोंबो एक जानांगौ। बेनिखायनो आङो खावलायदों। बिथांमोना गोबां खस्थ' मोनबोदों। आं नुवाखैब्लाबो आं खोनानो मोनदों। सानैसो साथामसो साब्रैसो मानसिया गारिबो देख्रुबनानै हरदों, न' बां एसे एनै बुख्रुबनाय जाबाय। बेफोरखौ आङो गार्जेन जानानै निमाहा बिनो फैदों। बिथांमोना निमाहा होगोन। ओंखायनो आङो दिनै बिथांमोननि सायाव गोबां गाज्रि मिडियाफोर होदों। बे जाथावना नङा, माखासेया भुल जादों। दा जोंनि थाहैनाया खय थारिख 22 थारिख डिसेम्बरावसो थाहैदों बिथांमोना। बिथांमोननि थानाय केम्पआव जोङो दंफांफोरखौ नुनाय जायाखै। मिडियायाव नुनो मोनदों दंफां गोदान हानायबो। ओंखायनो बे भुल जादों, बेखौ जाथावना नङा। बेनिखायनो जोङो दिनै आङो सरलपारानि गार्जेन जानानै
बे मिडियाखौ बोखांनानै लानाय जाबाय सोरबा गाज्रि जिहेतु जैसार बिथांखौ दंफां सिखाव दंफां फाननानै जाग्रा होनदों जिहेतु थारैनो बिथाङा दंफां फाननानै जामारो नामा नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय? जोंहा आंबो सरलपारानिमोन जाहारबारिनिनोमोन गोदो खिन्थु आङो दिनै सरलपारायाव खारलांबाय सरलपारानिफ्राय जाहारबारिसिम गैयाब्लाबो 17 किल'मिटार जोङो जैसारनि मावना जानायखौ जोङो बुंनो थाङा आरो बिथाङा दंफां फानो ना मावनानै जायो जों नुवाखै जोंथ' बिथांखौ दंफां फानना जानाय जोङो बे NGO खुलिनायनिफ्राय नुवाखै आरो नुदों होननानै बुङोब्लाबो जोंहा भुल जागोन जोङो नुवाखै नालाय जोङो नुवाखै सयथ'खौनो बुंनांगोन बेखायनो आङो खावलायदों बिथांखौ जोंनि गथ'फ्रा फंनैसो गाज्रि बुंनायजों उपदस्थ होनायखौ बिथांनिसिम आखाइ खबजबनानै आङो गारजेन जानानै आं खावलायदों बिथाङा निमाहा होगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो आं गोलाव बाथ्रा बुंनो रोङा आं जेबो लेखा फरा रोङा अब्लाबो आङो बे प्रेस मिटखौ दिनै बिथांमोननि जोंनि माबानि NGOनि जाथायफोरखौ जोङो धन्यबाद होनो गोनां जोंनिनो थासारिनि थाखाय मोजांनि थाखाय मावदों जोङो बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ आरो बिथांमोना थाहैफिननो हागोन आरो थाहैनानै बिथांमोनजों जों लोगोसेनो जोंबो श्रमदान होफागोन बिथांमोननि गासै जाबोतिय खामानिफोराव जों सहाय होफागोन बेनिखायनो आं बुंबाय जिहेतु बिथांमोनखौ बा बिथांमोननि NGOखौ जिहेतु नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय थाखा खांनानै जाग्रा बेफोरबायदि मुं सुदों थारैनो नोंथांमोननि ओनसोल बा रायजो राजाफ्रा बिथांमोना बेफोरबायदि रां खांनानै जानायनि माबाफोर फोरमानफोर दं नामा नोंथांमोननिफ्राय? बेयावहाय बिथांमोना 28 थारिखनिफ्राय 31 थारिखसिमल' थादों एकदम गोदान ओमफ्राय फार्स्ट टाइम थाहैथारदों बे समाव सोरनियाव माब्ला फैसा खांनानै मोनजास्लाबगोन बेखौ जोङो बुंनो हानाय नङा जोङो नुवाखै ओंखायनो बेयो भुल जादों फैसा खांनानै जाग्रा होननाया एसे भुल जादों बे जास्ट माने जोङो खोनानो मोननाय बायदिब्ला बे मोसौनिफ्रायनो जानानै थांदों नालाय बिथांमोना बे मोसौखौ इलिगेल नुनानैल' सोंनो थांदोंमोन बेहायनो जोंनि गथ'फ्रा सानस्लाबनो हायै माबा मोनसे साननायनि गेजेरजों भुल मावबाय दा बे गथ'फोरनि जानानै बे भुलखौ जोङो माफिदों खिन्थु बिथांमोनखौ जों फैसा खांना जानायखौ नुवाखै आरो खांनानैबो जानाय नङा आं बेखौ कामना खालामदों आरोखि खुलुमबाय गासैनिसिमबो गोजोन बेलासिनि बयनोबो अननाय हामलायनाय जासिहरग्रोबाय दिनै इंराजि दाननि 5 थारिख जानुवारि 2026 दाख्लैनि सरलपारायाव जाथाय जानानै थांनायनि दारै जोंनि सिकनाझार माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि रायलायनो बा कमप्रमाइस जानो खावलायहरनाय बा लेंहरनायखौ मानिनानै बिथांमोना सनापुर गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै रायज्लायफैबाय मानिफैबाय मानोना थांनाय समाव जोंनि NGOखौ बा NGOनि सोद्रोमाफोरखौ गाग्लोबनाय बायदि जादों बा गाग्लोबदोंआनो होनजायोबो दा बेफोरनि सायाव गुवारै रायज्लायबाय सावरायबाय मानिलायबाय आरो थांनाय समाव मोनथिस्लाबैयाव जोंनि NGOखौ दंफां फाननानै जाग्रा हाग्रा एवस्रांग्रा होननानै बबेनिबा दंफां थुख्रा हानायखौ लाबोनानै इदिट खालामना होबाय गाज्रि एलिगेसन लगायना होबाय दा बिथांमोना बाहायबो मोजां रोखोम रायज्लायनानै कमप्रमाइस जाबाय बा मिलायनायाव फैबाय बिथांमोननिसिम बिराद गोजोननाय थाबाय दा माखासेखिनि जोंनि डिउटियाव बाहायग्रा बेसाद मुवाफोर गाज्रि जादोंमोन बेनि सायावबो रायज्लायबाय मोजां मिलायनायाव फैबाय दा मिलायनायानो मेन मिलायनायानो गुदि मिलायनायखौनो जों लुबैदोंमोन दा जेरैबायदि लुबैदों ओरैबायदि जाबाय गोजोननाय थाबाय माथो बुंबावनो आरो जोंहा नै जोंनि NGOनि सेक्रेटारि बेनि सायावबो गाज्रि खोनासंथाव राव होनदोंमोन
सयसात गुन्दा थयसात गुन्दा नाना रोखोम आयाराम गयाराम होनदोंमोन। दंफां फाननानै जाग्रा मा जाग्रा होनदोंमोन। दा बेखौबो रायज्लायबाय। रायज्लायनानै बिथांमोना मा साननानै बुंफ्लाङामोन। बबेखौबा बुंनो साननाया माब्लाबा रागा जोंबा बबेबा खोथाया फैयो। दा बेनि सायावबो रायज्लायनानै बिथांमोना मिलायनायाव फैबाय। निमाहा खेमा बिलायबाय। दा गोजोननाय थाबाय सनापुर गामिनि बा सरलपारानि रायजो राजानिसिमबो। जोंनि हमखानाय दंफांखौनो जानो हागौ इदिट खालामदेरदों बैसोरो आरोबा जोंखौ फाननानै जादों नंदों। खिन्थु जोंनि हमनाय दंफाङाव जोंल' गैया। पिकचाराव SSBबो दं, फुल ड्रेसाव दङ। नायजोबनो हागोन, जों होजोबनो हायो। जों फाननानै जायाखै। जों बे हाग्राखौ रैखाथि होनोसो, होबथानोसो, दंफांखौ होबथानोसो NGOखौ दादों। बेबायदिनि दारैनो जोङो थांनाय 16-17 नामाथाय थारिखआ 23-24 नामाथाय थारिखआ बै लावफानि दै सेरावबो हादान होख्रांहैलायनाय जादों। बेनि उनाव हरैहाय बामबाथिंजाय रायमना नेसनेल पार्क गोलैयोमोन। रेन्जारफोरनाव सोंलायलायनानै बाहायबो हाबनानै अपारेसन बायदि खालामनानै हन्डा मेचिन दंफां हमलायनाय जादों। बेखौनो रोगानानै लाना फैदोंमोन। बिमा गोबांनि फिसा बबे लामा दथाव खेबफ्लांखो, सोरनो हरफ्लांखो। दा बिथांमोना बेखौनो जोंखौ फाननानै जादों बा इलिगेलै दंफां बरनदों बिदि साननानै होफ्लांदोंमोन जानो हागौ। दिनैनि दिनाव बिथांमोना बेखौबो क्लियार होबाय नङा, फेकमोन, गाज्रि एलिगेसन लगायना होनाय जादोंमोन बिदि होननानै दा बिथांमोना सिखार जाफैखाबाय। बेफोर गासैबो सिगां समाव जा पिकचाराव नुदों बा ससियेल मिडियायाव नुदों नंखायजोब। गोजोन्थों।